दिनै भुटानाव फैदो लोगोफोर माबा फुटबल खेला नायनो फैदो दिनै लास्ट फाइनाल दिनै फार्स्ट फैखादों ओरैबादि नायखायो नायनानै ओरैबादि गोला जाखादों लाइन ओंखायनो जोबाबो जोबा आयु आयु औ नाथाय मारै जादों नायना लोगोफोर मानसिफोरा जोबानो जोबा नाखै नै लोगोफोर मारै फैगाय कब्बारे दिनै भुटानाव फैदो लोगोफोर माबा फुटबल खेला नायनो फैदो दिनै लास्ट फाइनाल दिनै रावबो गैला इना जेनजोब्बायनो अनलि खुथिया फाइनाल दे दिनै लोगोफोर ओरैबादि मानसिखा नुनानै आसरित आरो गेटआवथ' गेट बापरे बाप माथा गरम मालायनि गाव हरफानासो हाबदों आं उपाय गैया नै नायबाय थानो जाबाय खिथिगासिनो आं नोंसोरनो जेमान हायोमोन आं नोंसोरनो जोबजासिम खिथिनो नाजागोन खेलाखौ मारै जायो कनस्टा टिकेटआ 50 त्यो जित्नेको थियो Joche. Yes, sir.